Hello, लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव नोंसोरखौ खुलुमहरनायजों लोगोसे बर' होबोबाय दे। नै दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नायगाव एरियानि सिङाव थानाय दैमुगुरि गामियाव हाबा जागासिनो दं। नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै लाबोगासिनो हिनजाव गोदान हाबगोन गोथार जुलि। हिनजाव गोदानखौ सिङाव सोसिगोन। बेनो हिनजाव गोदाना लोगोफोर नायदो। हिनजाव गोदानखौ थाव फुनना होबाय, खानाय खाननानै होबाय। हिनजाव गोदाना मिनिलायबावबायसो लोगोफोर नायदो नै। बयबो खुसि मिनिनाय रंजानाय जों बयबो बेबायदिनो खुसियै रंजालायनांगौ। हिनजाव गोदानखौ दोनबोग्राफ्राबो गोगोम फैफाखादों। खमैबाबो 100 जननि बारासो जागोन। Kebay modelnya kebay. हिनजाव गोदानखौ बरायनानै लाबोनानै साहानि न'आव सोफैबाय लोगोफोर नायदो ओरैजाय मोसागासिनो दं नै।
हौवा गोदाना खुलुमस्रांगासिनो दं नै हौवा गोदान खुलुमनाय सुबुंफ्रा गासिबो हिन्जाव गोदान लागोनि जोब गोबां खुसि दानिया साहा न'निफ्राय दिहुननानै बाथौ हाबा होनो मन्दपाव लाबोबाय हिन्जाव गोदाननि गारजेन आखाइ हमनानै होबाय गोसो गोथारै हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ लोगोफोर बाथौआव रायफोदनानै होनायफोरखौ नोंसोरनो खिन्थायोब्ला आं गोबाव सम नांगोन भिडिअ गोलाव जागोन बेखायनो आङो माखासे खिनिखौ होलिया दानिया हिन्जाव गोदाना हौवा गोदानखौ माला सोबाय नै हौवा गोदानाबो हिन्जाव गोदाननो माला सोबाय मंगल सूत्र गानहोबाय गोदोनायाव माला गोजा गाबनि सिन्दुरखौ फोथा थुबाय हौवा गोदाना खाफाल गोजौआवबो गोजा गाबनि सिन्दुर थुनानै होबाय हौवा गोदाना दाना आसियाव आस्थाम सोबाय हिन्जाव गोदानाबो हौवा गोदाननो आस्थाम सोबाय खोनासं आफा बोराय बाथौ नबा दादा दिनै जों गोराजुलि मोननानै माबा भुल गोरोन्थिफोर जाफ्लांलायोबा खेमानिगिरि आफा निमाहाखौ होनांगोन बेनिखायनो दिनै जोबथारनायाव नों आफानि मुङै नों गय जरा फाथै जराखौनो बावसोम हरबावनाय जाबाय जोंनि खुलुमनाय नाजाव दहाय आफा होननानै बोरै सासे हरगोन बिदिनो बे लायाव आफा पुजारिया गावनि खामानिखौ मावनानै होखांबाय दानिया हिन्जाव गोदान हौवा गोदानखौबो गावनि मा मावनांगौ बेखौ मावै मावै नै आफायाबो आफा बोराइ बाथौखौ खुलुमबाय हौवा गोदान सोरां बसुमतारीनि आंगो जोनोम होगिरि बिमाया गावनि फिसाला आरो गावनिनो आंगो असे बिहामजो जागोन इरिना नार्जारीखौ गोसो गोथारै
आशीर्बाद होबाय लोगोफोर नोंसिनि गोसो गोरबोखौ गोजोननाय भिडिअ लाबोनो हायाखैब्लाबो जोबथारनायाव आं बेखौनो खावलायो लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंसोरो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि ध्रुबुति ब्लग चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो गोजोन्थों खुलुमहरबाय।